जुवा गेलेनाय मालाबा जौ लोंनाय नुफेरदों नामा? नुदोंबा प्रमाण हो। ময়োতো বিপিএফৰ মানুহ, মই মদ খাওঁ নেকি? ময়োতো বিপিএফৰ মানুহ, মই জুৱা খেলোঁ নেকি? ক'ৰবাত দেখিছে নেকি মোক জুৱা খেলা, মদ খোৱা? এইটো যদি দেখা নাই কিয় ক'ব লাগে যে বিপিএফৰ মানুহবিলাকে মদ খাইছে, জুৱা খেলা? এইটো আজি বিপিএফ চৰকাৰ অহাৰ পৰাহে আহিছে তেনেকুৱা নহয়। বিপিএফ চৰকাৰ 2005 পৰা আহিছে, কিন্তু জুৱা খেল আমাৰ বিপিএফ চৰকাৰ অহাৰ বহু বছৰ আমাৰ মানে আটাসকলৰ আমোলৰ পৰা সেইটো চলি অহা এটা মানে এইটো এটা প্ৰক্ৰিয়া। গতিকে জুৱা খেল বিপিএফৰ আমোলত আৰম্ভ হৈছে, বিপিএফ চৰকাৰে জুৱা খেল আৰম্ভ কৰিছে তেনেকুৱা নহয়। এইটো একেবাৰে অবাস্তৱ, অবান্তৰ কথা, ভিত্তিহীন কথা। আৰু মদৰ যিটো প্ৰচলন, এই মদৰ প্ৰচলন বড়ো জাতিৰ, বড়ো সমাজৰ লগত সেইটো সম্পৰ্ক আছে। সেইটো চিধা চিধিকৈ এলিগেশ্যন দিলে নহ'ব। যিসকলে আজি মদ খোৱাৰ কাৰণে এলিগেশ্যন দিছে, তেওঁলোকৰ মাজতো মদ খোৱা আছে। তেওঁলোকৰ মানে সামাজিক জীৱন, ঘৰ সংসাৰতো সেইটো চলি আছে। আমাৰ পূজা, আমাৰ যিবিলাক মানে বিয়া, নানান ধৰণৰ যিবিলাক পূজা পাঠ হয়, এইবিলাকতো মদৰ প্ৰচলন হয়, মদ চলে। এতিয়া মদ খোৱাটো বিপিএফৰ এটা মানে কালচাৰ বুলি ক'লে সেইটো নহ'ব, সেইটো বড়ো জাতিৰহে কালচাৰ। যদি সংস্কাৰ আনিব খুজিছে বড়ো জাতিৰ মাজত মদ প্ৰচলন হোৱা সেইটো আপুনি বন্ধ কৰি সংস্কাৰটো আনক। আমাৰ পূজাৰ বেলেগ আজি আপুনি কেনেকৈ বাধা দিব যে আমাৰ বাথৌ ধৰ্মৰ যিটো আমাৰ খেৰাই পূজা, তাতে আমাৰে মানে দেৱতাবিলাকে মদ খাবৰ কাৰণে বিচাৰে, আপুনি কেনেকৈ সেইটো বন্ধ কৰিব? আমাৰ ধৰ্মৰ লগত জড়িত আছে, আমাৰ সমাজৰ লগত জড়িত আছে। সেইবিলাক কথাটো চিধাকৈ ক'লে কোনোবা ৰাজনীতিক দলৰ নেতাবিলাকৰ ওপৰত বদনামটো জাপি দিলে ইয়াতে শেষ নহ'ব। গতিকে আপুনি যদি ইমানেই সংস্কাৰ কৰিব খুজিছে, ইমানেই যদি ভাল হোৱাটো বিচাৰিছে, এটা আইন বনাওক যে কোনো ধৰ্মৰ লগত মদ জড়িত হ'ব নালাগিব। কোনো বিয়া বাৰু কেনেনো পূজা পাতলৰ লগত আমাৰ সামাজিক জীৱনত মদৰ প্ৰচলন নচলিব। এইবিলাক বন্ধ কৰাৰ ব্যৱস্থা কৰক। বিপিএফৰ মানুহবিলাকে এইটো মানে কৰা নাই। এইটো আমাৰ বড়ো সমাজত চলি থকা এটা কালচাৰহে, পৰম্পৰাহে। আৰু এই কালচাৰটো, পৰম্পৰাটো আপুনি যদি বন্ধ কৰে তেতিয়া চবৰ কাৰণে ভাল হ'ব। ইয়াৰ লগত বিপিএফৰ কোনো লেনা দেনা নাই। মদটো বিপিএফৰ বাহিৰেও আমাৰ বড়ো জাতিৰ গোটেই মানে দল সংগঠন কৰা নেতাবিলাকৰ মাজতো আছে। কিছুমান 2-4জন হয়তো নাখাব পাৰে। ময়োতো বিপিএফৰ মানুহ, মই মদ খাওঁ নেকি? ময়োতো বিপিএফৰ মানুহ, মই জুৱা খেলোঁ নেকি? ক'ৰবাত দেখিছে নেকি মোক জুৱা খেলা, মদ খোৱা? এইটো যদি দেখা নাই কিয় ক'ব লাগে যে বিপিএফৰ মানুহবিলাকে মদ খাইছে, জুৱা খেলিছে? এইবিলাক একেবাৰে অবাস্তৱ, অবান্তৰ, যুক্তিহীন কথা। সেইবিলাক মানে কৰিব নালাগে, সেইবিলাক ক'ব নালাগে। আৰু ইয়াৰ পৰা মানে আমাৰ ওপৰত বদনাম দিয়া সেইটো তেওঁলোকে বন্ধ কৰক। जुवा गेलेनाय आरो जौ लोंनाया बिपिएफ दोलो फैनायनि सिगांनिफ्रायनो बे फैखानाय। बिपिएफ दोलोआ थांनाय 2003 मायथाइयाव इन्टारिम सरकार दादोंमोन। बिएलटिनि माखासे दैदेनगिरि केडार्स आरो हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय बड'लेण्ड लिबारेशन टाइगार फोर्स बिएलटि, जों गुसुङै बेखौ बुङो बिएलटि। नाथाय बै समाव बिथांमोना जा बर' हारिनि थांनानै थानाय थामोनथानि थाखाय नांनानै बिएसि एकर्डनि उनावहाय बिथांमोना बिटिसि एकर्ड खालामदोंमोन। बेनि गेजेरजों बर' हारिनि जाखिनि थामोनथा बेखौ रैखाथि खालामथ'नो थाखाय बिथांमोना बे गोरोबथाखौ खालामदोंमोन। बिनि उननिफ्राय दिनै बिपिएफ दोलोआ थांनाय 2005 मायथाइनिफ्राय बिपिएफ दोलोखौ दानानै हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायजों बिथाङा जिर'निफ्राय, लांदां लाथिख'निफ्राय बिथांनि दैदेननायजों बिथाङा माखासे अफिस, कर्ट कासारि, लामा दालां बायदि बायदिखौ दानानै बिथाङा बिटिसि ओनसोलखौ जौगाखांहोदोंमोन। नाथाय दिनैनि दिनाव जों नुनो मोनो थांनाय 2020 मायथाइनि उननिफ्राय, थामहिनबा 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारनि गेजेरजों जा गोजोन गोरोबथा जालांबाय इउबिपिअ, एनडिएफबिनि मोनब्रै फेक्सन आरो आबसु, आसाम सरकार, भारत सरकारजों जालांनाय गोरोबथानि उनावहाय दिनै बर' हारिया बिथांमोननि दैदेननायजों माबा मोनसे आसा आरो मिजिं थिनानै इउपिएल दोलोआ मेक्सिमाम नाम्बार मोनाखैब्लाबो दा बिथांमोना सोलो आरो बोलोजों सरकार दाखांनायनि उनावहाय बिपिएफ दोलोनि सायाव माखासे एलिगेशन लाबोनायखौ जों नुनो मोनदों। बिथांमोननि बा इउपिएल दोलोनि माखासे दैदेनगिरि आरो इउपिएल पलिटिकेल दोलोनि आफादगिरि बिथां प्रमद बर' बिथांमोना बुंबाय थादों बिपिएफ दोलो फैनायनि उननिफ्राय बिटिसिआव जुवा गेलेनाय, जौ लोंनाय कालसारा फैदों होननानै बुंदों। नाथाय जों बयबो मिथिगौ दिनै जुवा गेलेनाय बा जौ लोंनाया बिपिएफ दोलो फैयैनि सिगांनिफ्रायनो बे मोनसे परम्परा महरै फैखाबाय थानाय।
बेजोंनो लोगोसे जों बेखौबो मिथिगौ जौ लोंनाया मोनसे बर' हारिनि आसार खान्थि बायदि बा कालचार बायदि बे गोदो गोदाय जोंनि बर' हारिनि आबै आबौमोन बा राजा रानिफोर थानाय समनिफ्रायनो बर' हारिया जेब्ला बे बुहुमाव जोनोम मोनजेनदोंमोन बै समनिफ्रायनो जोंनि बर'नि राजा रानि जोहोलाव जोहोलावजोफोर बिथांमोननि समनिफ्रायनो जिथु बाथौ खेराइ मेराइ फुजा होनाय बैफोर फुजानि गेजेरजों दिनै माखासे बाथौ फुजा होनाय फोरबोआव बा मोनफ्रोमबो फुजा फोरबोआवनो बर' हारिनि न'खरफोरा बा बर' हारिनि समाजफोरा फुजा होखांनायनि उनावहाय जौ लोंनाय आसार खान्थिखौ लाबोफादों। जौ लोंनाया बर' हारिजों मोनसे एंगारनो हायै सोमोन्दो दं, जायखौ जौ लोंनायावबो बर' हारिनि माखासे आसार खान्थिखौ बेरखांनाय नुनो मोनो। दा बे बेलायाव दिनैनि प्रमद बर' बा इउपिपिएल सरकारा बा दिनैनि क'आलिशन सरकार जाय जिएसपि बिजेपि आरो इउपिपिएल दोलो मोनथाम ज' जानानै सामलायनाय बिटिसि सरकारा दिनैनि दिनाव बिपिएफ दोलोखौ बिथांमोना एलिगेसन खालामनो मुं सुनो बिथांमोनहा बायदि बायदि खोथा बुंनानै बिपिएफ दोलोनि सायाव एलिगेसन लाबोनायखौ जोङो बर' हारिनि बा बिटिसि हालामनि माखासे रायजो राजाफोरा माब्लाबाबो गनायनाय नङा। मानोना जों मिथिगौ बिपिएफ दोलो बा बिटिसि गोरोबथानि उनावहायसो नैबे बिटिसि ओनसोलाव माखासे जौगाखांनाय हाबाफारिया मावजादों। दिनै लामा दालां गासैबो जादों, कलेज इउनिभारसिटि मेडिकेल कलेज बेबायदिनो कर्ट कासारि बायदि बायदिया दिनै हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायजों मावफुंजादों। अब्ला दिनैनि दिनाव थांनाय 2020 मायथाइनि जिथु 27 जानुवारि खालार खालि बिथांमोना गोजोन गोरोबथा खालामबाय। बे गोजोन गोरोबथाजोंथ' जेबोखौनो दिनैसिम जाय गोजोन गोरोबथा खालामगिरि एनडिएफबि बिदा फंबाय बिर जोहोलाव जोहोलावजो बिथांमोना दिनै गोजोनै थानो हायाखै, बेखौथ' बयबो मिथिगौ। नाथाय बिथांमोना दिनै इउपिपिएल सरकारा बिटिसिआव 3 बोसोर बारलांबाय। 3 बोसोर बारलांनायनि गेजेरजों बिथांमोना जे बिटिसि हालामनि जेबो जौगासार खामानिखौ मावनो हायासै, बिथांमोना जे फेलार जाबाय, बिथांमोना जे मावफुंनो हायै मोनसे लोरबां सरकार, बैखौ बिथांमोना बोरैहाय दिनै बिटिसिनि माखासे रायजो राजाफोरखौ बोरैहाय थगाय थसि खालामनानै गावसोर नेक्स्ट टाइमनि थाखाय बा एगेन बाव बिटिसिनि गादिखौ दखल खालामनो बा खुंथाय सरकाराव फैनो बिथांमोना बायदि बायदि खोथा बुंनायखौ दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों नुनो मोनदों। नाथाय दिनैनि जिथु बिटिसिनि थागिबि सुबुंफोरा दिनैनि समाव बिटिसि हालामनि जौगासारनायनि खामानि मावनोब्ला बबे दोलोआ खामानि मावनो हागोन बेखौ मिथिखासै। मानोना बुंनायाव दं थाइजौ गोखैखौ नोङो खनसेल' फाननो हायो, खननै खनथाम फाननो हाया। दिनै प्रमद बर'आ जाबायदि प्रतिश्रुति होदोंमोन, जाबायदि कमिटमेन्ट्स होदोंमोन, बिथाङा गावनि कमिटमेन्ट्सखौ जेबोखौनो होनो हायासै। दिनै बिथाङा थांनाय 2020 मायथाइनि बिटिसि काउन्सिल इलेक्सननि सिगाङाव बिथाङा रायजो राजाफोरनो खोथा होदोंमोन, वान भट वान जब, मोनफ्रोमबो न'खरानो साख्रि मोनगोन, खामानि दामानि मावनानै जानो हागोन। दिनै बन फाननानै जाग्रा, दिनै जौ फाननानै जाग्रा, दिनै अन्थाइ देनानै जाग्रा बिथांमोना मोनसे थांनानै थानायनि राहा मोनगोन होनदोंमोन। नाथाय दिनै बहा राहा मोनखो? जाय बन फाननानै, जाय जौ फाननानै, जाय अन्थाइ देनानै जाग्रा बिथांमोनाबो दिनैनि समाव अन्थाइ देनानै, बन फाननानै बा जौ फाननानैबो बिथांमोना सोलिनो हायाखै। मानो? बे इउपिपिएल सरकारनि दुरबलतानि थाखाय, बिथांमोना जौगासार खामानि मावनो हायैनि थाखाय, बिथांमोना गावसोर रोङिनि थाखाय। अब्ला दिनै बिथांमोना मा बुंदों? बिपिएफ दोलो फैनायनि उननिफ्राय जुदि बिटिसिआव जुवा गेलेनाय, जौ लोंनाय थासारिखौ लाबोदों होननानै बिथांमोना बेबायदि बुंदोंब्ला दिनैनि समाव रबिराम नार्जारी, जाय 29 नं सोनाब क'क्राझार बियाबनि एमएलए, बिथाङा दिनै नोंथांमोननि सिगाङाव ससियेल मिडियानि गेजेरजों बा माखासे सेटेलाइट मिडियानि गेजेरजों रोखायै बुंथिदों। दिनै बिथाङा ना जौ लोङो ना जुवा गेलेयो। रबिराम नार्जारी बिथांखौ मालाबा जुवा गेलेनाय, मालाबा जौ लोंनाय नुफेरदों नामा? नुदोंबा प्रमाण हो। अब्ला दिनै बिपिएफ दोलोनि सुबुंफोरा बैबायदि बिथांमोनजों नंखाय फालामानो जुवा गेलेनाय, जौ लोंनाय होननानै बानसावजाबाय थानो। दा बिनि बेलायावबो आंथ' बुंबावनो सानो, दिनै नोंथांमोना जा सासे सानै बिपिएफ दोलोनि माखासे कर्मकर्ताफोरखौ नोंथांमोना इउपिपिएल दोलोआव जयेन खालामदों, बिथांमोना जुदि बिपिएफ दोलोनि सुबुंफोरा गासैबो जौ फाग्ला आरो जुवा फाग्लाबा नोंथांमोना दिनै इउपिपिएल दोलोआव मानो जुगदान होखो?
एफा मोजां इउपिपिएल दोलोआव योगदान होनानै बै सासे सानै जुवा फाग्ला जौ फाग्लानि गेजेरजों नोंसिनि दोलोआबो जौ फाग्ला जुवा फाग्ला जानोसै नामा? दिनै नोंथांमोना फरायसाफोरनि खेथ्रआव मा मावनो हाखो? जौगासारनायनि खेथ्रआव मा मावनो हाखो? बर' हारिनि थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय नोंथांमोना मा मावनो हाखो? दिनै जा 40टा माखासे ट्रान्सफार साबजेक्टफोरखौ बिएलटिनि सोमावसारनायजों बिथांमोना जेने थेनेबाबो बिथांमोना भारत सरकार आसाम सरकारनिफ्राय आदाय खालामनानै लाबोदोंमोन। बैखिनि 40टा डिपार्टमेन्टनि गेजेरावबो नोंथांमोना 16टा ट्रान्सफार साबजेक्टखौ नोंथांमोना आसाम सरकारनो हरफिनबाय। दिनै बेखौनो दिपेन बर'आ जाय दिपेन बर'आ दिनैनि बर' फरायसा आफादनि सासे आफादगिरि बिथाङाबो मा बुंनो सानदों? सोरबा राजखान्थि दोलोनि उन थांफानानै बिथाङाबो बुंनो सानदों जे दिनै 16टा ट्रान्सफार साबजेक्टखौ आसाम सरकारा लांफिनाखै होननानै बिथाङाबो माखासे ससियेल मिडियानि गेजेरजों दिनैसिमबो बुंबाय थादों। बोरै बुंनो हाखो? जायखौ दिनै गभर्नमेन्ट अफ आसाम बिनि नटिफिकेशननि गेजेरजों माखासे बिटिसि काउन्सिलनि जाखिनि बाव नटिफाइड जायो बे गासैबो गभर्नमेन्ट अफ आसामनिफ्रायसो नटिफिकेशना फैयो। अब्ला बिनिफ्रायनो रोखा जायो दिनै नोंथांमोना 16टा ट्रान्सफार साबजेक्टखौ आसाम सरकारनो हरफिनबाय। दिनै जों गमामायै नुनो मोनो दिनै डिसिनि गेजेरजों सोरबा एसडिअ बा साब डिभिजनेल अफिसारनि गेजेरजों बिथांमोना थोंजोङै बिटिसिनिफ्राय आसाम सरकारनिसिम खामानि मावहरदों। बे मा बुजायदों? दिनै इएमफोरा जुदि प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौ दिनैनि समावथ' प्रिन्सिपाल सेक्रेटारिबो गैला बिथांमोनखौ जुदि नोंथांमोना सार होननानै बुंनांगौब्ला बै इएमफोरनि मान आरो मर्यादाया बहा थांखो? सिगां बिपिएफ दोलो बे बिटिसिखौ सासन खालामनाय समाव इएमफोरखौसो प्रिन्सिपाल सेक्रेटारिफोरा सार होनोमोन। डिसिफोरा मे आइ काम इन सार बेफोरबायदि अनुमति लानांगौमोन, पारमिसन लानांगौमोन। दिनैनि दिनाव उल्थायै डिसिफोरजों प्रिन्सिपाल सेक्रेटारिफोरजोंसो सोरबा इएमजिएमफोरा सासन खालामजादों बा बाहायजादों। बैफोरनो नोंथांमोननि फेलार, बैफोरनो नोंथांमोननि मोनसे नोंथांमोना जे मोजाङै खामानिखौ मावनो हायाखै, नोंथांमोननि सरकारा जे मोनसे उदाय रोङै सरकार होननानै बैनो मोनसे उदाहरन। दिनै जों बुङोब्ला गोबांखौ बुंनो हायो। दिनै नोंथांमोननि सरकाराथ' मा बुंदों? प्रमद बर'आ मा बुंदों? गोरोबथानि गेजेरजों बे बिटिआर सान्थि सुक्तिनि गेजेरजोंनो रन्जन दैमारियाबो उदां जानो हाबाय होनदों। माब्ला उदां जाखो बाय? माब्ला उदां जाखो? नोंथांमोना बे रन्जन दैमारिखौ उदां खालामनो मा खामानि मावखो? मा इनिसियेटिभ लाखो? सरकारजों मा सावरायखो? खुंथाय सरकाराव थानानै दिनै नोंथांमोननि एलायन्स सरकारखौ नोंथांमोना खावलायासै। अब्ला जों मा बुंनो सानो? नोंथांमोना रन्जन दैमारि बिथांखौ उदां खालामोब्ला बिथाङासो गादिखौ लाजोबगोन, मोनसे आलदा टाइपनि बेवहाय बारहावा बारगोन, बा नोंथांमोना नोंथांमोननि गादिखौ खोमाना लानांगोन। बैफोरबायदि साननानै दिनै नोंथांमोना गेदेमा रन्जन दैमारि बिथांखौ उदां खालामनायनि थाखाय खामानि मावाखै होननानै साफ्रोमबो बर' हारिनि बिमा बिफा, बिदा फंबाय, बिब' बिनानाव गासैबो मोनथिसिगौ। दिनै नोंथांमोना मा बुंदों? फेरेंगाया मा बुंदों? रन्जन दैमारि बिथांखौनो उदां खालामनायानो बे मोनसे इसु जायोब्ला हारिनि थाखाय मा मावनोनो? आरे बाबा, फेरेंगाया सोरमोन? फेरेंगाया बेंटल कलेजनि बै समाव सासे भेन्सार कलेजनि सासे प्रफेसारमोन। बिथाङा जानो लोंनो गैयैनि आं नामखौ मख'थ'ला, अननानै बिथाङा लांदोंमोन। दा जाय बै समनि एनडिबिबिनि चेयारमेन बिथाङा लांदोंमोन बिथांखौ अननानै। दा बिथाङा लांनायनि उनावहाय एनडिबिखौ अनोखाय दिनै बिथाङा सान्थि सुक्ति गोरोबथा खालामफैनायखाय खनसेनि थाखाय बिथांखौ नायदोंमोन। नाथाय बिनि खुगानिफ्राय जोङो बर' हारिया मा मोनबैसे मोजां सोदोब खोनाखो? बिथांनि मोनफ्रोमबो सोदोबावनो गाज्रि सोदोबसो जों खोनानो मोनदों। अब्ला दिनै बर' हारिनि माखासे इयं जेनेरेसनफोरा बिथांनि बैबायदि गाज्रि सोदोबफोरखौ जोङो खोनानानै जोंनि इयुन जोलैया मा जागोन? दिनै बिथाङा बुंथावै खोथा बुंदों। दिनै हाग्रामा महिलारि बिथांमोनखौ बिथाङा मा बुंदों? स्टप इट मिन्स व्हाट? बिथाङा गावनो मोनथिगौ, गावनो सासे लेखा गोरों, इंलिस गोरों। दा स्टप इट होननाय माने मा जायो? जदा मूर्ख। जदा मूर्खआ सोरखौ होनो? हाग्रामा महिलारि बायदिखौ बिथाङा बोरै जदा मूर्ख? बेबायदि सासे एफा मोजां, जाय बिटिसि एकर्डनि गेजेरजों बर' हारिनि थासारिखौ बिटिसि ओनसोलजों लोगोसे आउट अफ बिटिसिनि माखासे बर'फोरखौबो नायदों, बैबायदि सुबुंखौ बिथाङा बोरैहाय स्टप इट बुंनो हायो? दिनै मा दंमोन बर' हारिहा गसंथानो थाखाय? दिनै बिथांनि अननायाव
दिल्ली बायदियाव दिनै बेंगल बायदियाव दिनै गुवाहाटी बायदियाव गेस्ट हाउस जादों बिभिन्न जायगायाव गोबां सुबिदा मोनदों बिथांनि अननायाव गोबांखौनो आईएएस एसीएस अफिसार खालामनो थाखाय गोबां फाइनान्सियेल एसिस्टेन्ट होनाय जादों अब्ला बिथां बायदिखौ दिनै फेरेंगा बायदि सासे नंखाय नेहात मानसिया माबोरैहाय बेबायदि स्टप इट होननानै बुंनो हाखो आरो बेजोंनो लोगोसे दिनै एफा गिदिर गिदिर खोथा बुंनाय प्रमद बर' बिथाङा दिनै बिटिसि नि इडुकेसननि सासे इएम बिथाङा सोलोंथाइ बिफानखौ मा खालामगोन होनदोंमोन जेब्ला बिथाङा गोरोबथानि उनावहाय बिथाङा इउपिएल दोलोनि आफादगिरि जादोंमोन बेबो इउजि ब्रह्मखौ जोगारनानै नाथ्रोदनानै गाव गादियाव जिरायनो थाखायनो बिथाङा मा बुंदोंमोन दिनै बिथाङा जोङो सरकाराव फैनाय लोगो लोगो सोलोंथाइ बिथिंखौ मोजां खालामगोन होननानै बुंदोंमोन दिनै मोनबैसे भेन्सार कलेजआ प्रभिन्सियेलाइज जाखो दिनै मोनबैसे भेन्सार एलपि एन्ड एमइ एन्ड हाई स्कुलफोरा प्रभिन्सियेलाइज जाखो प्रमद बर' दैदेननाय सरकारनि गेजेरजों दिनै टेट क्वालिफाइड टिचारफोरा मानो हब्रा हब्रा बुंबाय थानांखो दिनै बै टेट क्वालिफाइड टिचारफोरा जुदि बिथांमोना धरना हाबाफारि खालामब्ला बिथाङा मा बुङो खामानि गैयाब्ला नोंथांमोना सोमावसारनो हागोन बै समाव नों बड'लेण्ड सोमावसारनायाबो अब्ला खामानि गैयैसोमोन नामा बैबायदि सानजायो दिनै बिथाङा आरो मा दाय होबावो सिटेट पास जानाय केन्डिडेटफोरा केस होनानै दोननायनि थाखाय जोङो टेट क्वालिफाइड टिचारफोरखौ एपइन्टमेन्ट होनो हायाखै होननानै बुंदों दिनै सिटेटनि माखासे केस होनाया बे क्लस जाबाय डिजल्भ जाबाय समायसाया समाधान जाबाय दिनैनि दिनाव मानो होनो हायाखै बैफोरनो गिदिर गिदिर सोंथि आरो बेजोंनो लोगोसे जों मा बुंगोन दिनै नोंथांमोना बुंदों जेब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसिखौ सासन खालामबाय थादोंमोन जेब्ला समाव उदां बड'लेण्डनि थाखाय आबसुनि गेजेरजों सोमावसारदोंमोन जोङो उदां बड'लेण्डखौबो मोनखानोसैमोन बै समाव बिपिएफ दोलोनि मुरब्बी हाग्रामा महिलारि बिथाङा दा बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया गैथ'आ होनदोंमोन बै समाव प्रमद बर'आ मा बुंदोंमोन बिथाङा बुंदोंमोन दिनै जुदि तेलेंगानाया जानो हादोंब्ला दिनै त्रिपुराया जानो हादोंबा दिनै अरुणाचला जानो हादोंबा जोंना मानो जानो हाया बैफोरबायदि गोबां खोथा बुंबोदों बै समावहाय बिथाङा हाग्रामा महिलारि बिथांखौ मा मुं सुदों बिथाङा बर' हारिनि उदां बड'लेण्ड जानायखौ लुबैया बिथाङा सासे जोलैनि हांगार बिथांखौ बर' हारिनिफ्राय बैकट खालामनांगौ होननानै बुंदों नाथाय नोंथांमोना बिटिआर गोजोन गोरोबथा खालामखांनायनि उनावबो जे दिनै दिपेन बर'आबो होनदों प्रमद बर'आबो होनदों दिनै उदां बड'लेण्ड सोरजिनायनि क्राइटेरिया गैया अब्ला नोंथांमोनखौ जों मा बुङो जोलैनि हांगार ना बर' हारिनिफ्राय बैकट खालामनांगौ नोंथांमोनानो रिप्लाइ हो दिनै मानो बुंदों हिस्ट'रि रिपिट इटसेल्फ होननानै बुंदों जारिमिना फिन गावनो सिखांफिनो बा जारिमिनखौ बोखांफिननो हायो जारिमिना मोनसे मोनसे समनि साखि जानानै गसंथायो बेखायनो दिनैनि समाव नोंथांमोना जाखिनि बर' हारिनि थाखाय नोंथांमोना खामानि मावनो ओंखारदों दिनै बर' हारिनि थाखाय दिनैनि समनि आबसुआबो गसंथायाखै इउपिपिएल सरकाराथ' गोजानाव दोनहरखा दिनै बर' हारिनि माखासे थांनानै थानायनि हा हुनि मोनथाय जों बर' हारिनि माखासे रैखाथिनि बाथ्रा सानोब्ला जों ज' जालायनांगोन आदारवाइज बेयाव गुबुन खोथा फैनो हाया बिनि बेलायावनो जों दिनै मा नुदों बिटिसि ओनसोलाव बिपिएफ दोलोनि माखासे इएम जिएम एमसिएलएफोरा गोबां समाव गोबां फरायनाय बेलायाव सुबिदा होदोंमोन दिनैनि समाव इउपिएल सरकारनि इएम जिएम माखासे एमसिएलएफोरनिफ्राय दिनैनि फरायसाफोरा सुबिदा मोनाखै जायनि थाखाय बिथांमोनहा पलिटिकेल फोथाराव राजखान्थि फोथाराव ओंखारबोनांदों जायनि थाखाय बिथांमोना बुंनांदों जों दिनै फरायफुनाय समब्लाबो जों बिपिएफ दोलोखौ सापर्ट खालामदों मानो जोङो फैबाय थानाय सम आरो थासारिखौ जोङो मोजां नुहुराखै बाव बर' हारिजों लोगोसे जोंनि बिटिसि हालामनि माखासे ट्राइबेल कमिउनिटिफोरा जोङो मोजाङै बेवहाय थांना थानाय जि परिबेस फैगोन बै परिबेसा मोजां नङा सिचुवेसना मोजां नङा बिनि थाखायनो जोङो राजखान्थि दोलोआव जोङो जयेन जानायनि गेजेरजों माब्रैबा इउपिएल दोलोखौ बिटिसि खुंथायनिफ्राय होखारनानै हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय सरकारखौ लाबोफिननो हागोन आरो सिगांनि थासारिखौ जों मोनफिनगोन होननानै बिथांमोना बेबायदि माखासे सान्थौ आरो सानस्रिजों दिनै बिपिएफ दोलोआव माखासे मानि गोबां गुबुन गुबुन राव रायग्रा
हारि हारिसाफोरनिफ्राय BPF दोलोआव जुगदान जादों। अब्ला बेनो फोरमान फैबाय थानाय समाव BPF दोलोआ BTC-आव खुंथाय सरखार दागोन आरो बे BTC खुंथाय सरखाराव BPF दोलोआ फैयोब्ला बिथांमोना सिगांनि BTC-नि जि थासारि दंमोन बैखौ रिकभार खालामनायनि गेजेरजों आं आसा खालामो जि बिटिआर गोरोबथानि गेजेरजों माखासे बाउन्डारि एक्सटेनसन बै बाउन्डारि एक्सटेनसननि खामानिखौबो मावगोन होननानै आंहा फोथायनाय दं। मानोना हाग्रामा महिलारि बिथाङा खोथा बाथ्राफोरखौ खम बुङोब्लाबो मावनाय दांनाय आरो बिनि गोसोनि अननाया दै बायदि गोजों आरो बेजों अरायसम इसोरा सिथाबनानै दं बेखौ जों मिथियो। दा बे बेलायाव जितु प्रमद बर' बिथाङा BPF दोलोखौ माखासे एलिगेसन लाबोनानै BPF दोलोनि गेजेरजों जुवा गेलेनाय जौ लोंनाय बे थासारि बा आसार खान्थि आरो कालसारा फैदों होननायनि सायाव जोङो थोंजोङै अपोज खालामो। मानोना जुवा गेलेनाय जौ लोंनाया BPF दोलो फैयैनि सिगांनिफ्रायनो फैखानाय रायजोफोर बिथांमोननि खोथायाव नोंथांमोना रावबो गोजावनो नाङा। बिथांमोना खुगायाव बेबायदिनो बायदि बायदि खोथा लाबोनानै बाथ्रा बुङो। बेफोरखौ जोङो एभयड खालामनानै इगनर खालामनानै जोङो माब्रै BTC ओनसोलाव मोजां खुंथाय सरखार लाबोनो हायो बैखौसो जों मिजिंथिनानै बयबो ज' ज' खौसेयै आखाइ हमलायनानै खामानि मावलांगोनखौ जों मिजिंथियो।